खुलुमबाय गोजोन बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दासिमनि मोननैसो खौरांखौ नोंथांमोननो थाखाय लानानै फैलायबाय। अन्नानै रादाबखौ जोबजासे खोनासंलां आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। दिनैनि गाहाय रादाबाव दङ क'क्राझार जिल्लानि बेंगिरि बर्नाली देखा बिथाङा कभिड-19 बुस्टार 3 खौहाय दिनै बेखेवनानै होनाय जाबाय। 18 बोसोरनिफ्राय लानानै 59 बोसोरनि जाय सुबुंफोरानाखि सेकेन्ड द'जसिम लाबाय बे सुबुंफोरा 75 दिननि गेजेरावनो बेसेन नाङै बे थार्ड द'जखौहाय लानो हागोन होननानै बिथाङा बुंदों आरो गासै बिसिडिसि सेक्टरावबो आरो ब्लक सेक्टरावबो बिथाङा फोरमायहरखाबाय होननानै बुंदों आरो बिथाङा बुंबावदों दि मास्क गाननानै आरो ससियेल डिस्टेन्सखौ थानो दाबाव आरो साखोन सिखोनै थानो दाबाव होननानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंबावदों। आरोबाव मोनसे गेदेरथार दुखुनांथाव खौरां अमा फिग्राफोरनि थाखाय दिनैबो गोबां जायगायावहाय आफ्रिकानि स्वाइन फ्लु बेमारखौ मोननाय जादों अमाफोरनिफ्राय। बिनिखायनो सनितपुर, उदालगुरि गोबां जिल्लाफोरावहाय दिनै अमा फाननाय आरो लाबोनायखौहाय बन्द' खालामनाय जाबाय आरो गासै अमा बेदर जाग्राफोरखौहाय बन्द' खालामथ'नो थाखाय बयखौबो खावलायदों आसामनि सावस्रि बिफाना। 1999 मायथाइनिफ्राय सोरखारि नङै फरायसालिफोराव मावबोनाय एलपि आरो एमइनि फोरोंगिरिफोरनो दिनैहाय बिटिआर सोरखारा थिसननाय बिलाइ गथायदों। गासै 302 फोरोंगिरिफोरनो क'क्राझार जिल्लानि कमार्स कलेजनि नब्लांनिफ्राय बे एपइन्टमेन्टखौ होनाय जादों। 103 बड' मिडियाम फोरोंगिरिफोरनो आरो 199 एसामिस फोरोंगिरिफोरनो होनाय जादों। बेयावहाय बिटिआरनि सिएम प्रमद बर', एमसिएलए आरो लरेन्स इस्लारि, एमएलए जडेन दैमारि बिथांमोननि नुजाथिनायाव बेखौ होनाय जादों आरो बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा बुंदों टेट पास जानाय फोरोंगिरिनो थाबैनो थिसननाय बिलाइ होदों आरो दिनैहाय एपइन्टमेन्ट होनाया 5 बोसोरसोल' थानाय रिटायार जानोसै सुबुंफोरनो बे थिसननाय बिलाइखौ होनाय जादों होननानै बिथाङा बुंदों आरो बेबायदिनो स्पेसियेल बेबायदिनो सेमिनारफोर लानाय जागोन फोरोंगिरिफोरखौ मोजां गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय बिटिआर ओनसोलाव होननानै प्रमद बर' बिथाङा बुंबावदों। दिनै बिटिआर ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय आरो नायगिदिंनो थाखाय गसाइगावआवहाय आसामनि केबिनेट मन्त्रि UG ब्रह्म बिथाङा दिनै गसाइगाव ओनसोलखौ नायगिदिंफैदों आरो मोनसे खौरां मेल खुंदों। बेयावनो दिनै बिपिएफ हानजानि गोख्रों दैदेनगिरि मिथुन ब्रह्मआ जयनिं जाफैदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दिनै जे सरकारजों थायो सरकारनावसो खामानि दं हिसाबै आङो दिनै समाज सिबिग्रा मानसि हिसाबै दिनैहाय खामानि गैयै बायदि मोननायखाय आङो बिपिएफ हानजाखौ नागारनानै इउपिपिएल हानजायाव जगदान होफैदों आरो जयनिं लाफैदों होननानै बिथाङा बुंदों। आङो समाजनि हाबा मावनो मोजां मोनग्रा हिसाबै जिरायनानै थानो मोजां मोनाखै, बिनि थाखायनो आङो बिपिएफ हानजाखौ नागारनानै इउपिपिएल हानजायाव जयनिं जाफैदों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै मिथिहोदों। बेजों लोगोसे दिनै बेलासिनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।